लोगोसो दं लोगो बाहेराव बेरायगासिनो बोराया बेनो राइट टाइम थौदो रेडि नोंथांमोना फन खालामनोसै ओमफ्राय हेल' औ बे रुमावनो दङ औ रुमावनो दङ ओइ मार्केट थांनो आं मार्केट थांबा फन हरगोन होनखाबाय दहायनो मेसेजाव आं गासै दङ दसेयाव पीछे देखो पीछे पीछे तो देखो किधर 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 उधर देखो नो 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 अभी मजा आएगा ना भिड़ो ओए सुजु रायलाय ओह नो मा हालाय नायनो मबाइल मबाइल लोगोसो ना मबाइल हर नायनो मबाइल हर मबाइल हर लोगोसो दं सोर लोगो लोगोजों बिदि सिरि सिरि रायलाय दहायनिफ्राय आं खोनागासिनो दं मा खोनादों दे नोङो खालि सब खोनादों खालि सासपेक्टल' बिना मा रायलायगासिनो दं नों सिरि सिरि खालि सन्देहल' लोगोआबो जोंबो रायलायनो मोना नामा होमबा बिनि सुसुसाना रायलाय नामा सिरि सिरि रायलाय नामा थांनो गोसोबा थां आरो आंजों थानोबा मोजाङै था आंनि डाइरेक्ट खोथा एसां होनबाबो बुजिया लोगोजोंसो रायलायदोंना आं बहा होमबा बे हाथायाव थांबा फन हर बुंनायालाय मा बे बेखौ खोनायाखै आं लोगोजों बिदि बुङो नामा बिदि रायलाय लोगोजों मालाय लोगोजों माथो खोनाबाय थायो आं रायलायनायखौ एकदम गोसा गोसा रायलाय माथो दालाय माथो सिरि सिरि रायलायदों नों आं हले डाइरेक्ट वार्निं थांनोबा थां आंजों थानोबा मोजाङै था मबाइल मानो नायनांगौ मबाइलखौलाय जेबो गैया मबाइल हरब्रा थांनो गोसो दं थाला आं नोंजों खारनोसै आङो असान्थि मोनबाय आं थांदो होमबा बाबाय आं नोंजों संसार जानो आंखौ खेरखेराय बेबायदि लेंग्रा मानसिजों थाबाय थागोन नामा आङो आंबोथ' मोजां हौवा नांगौना होमबा मा नायगासिनो दं दा ओंखारला खत्म सॉरी बोरो मोबाइल नायनि हर मोबाइलखौ नायनि हर हमबासो खोनायो आंनि बयफ्रेन्डनि नाम्बार दं मोबाइलखौ नाय मोबाइलखौ नायबासो मिथियो सब माबायदि मोनखो रायजोफोर